प्रमद बन्धु बिथांनि जानला मोनला सरखाराथ' जोबनानै थांबाय बयबो मिथिगौ आरो बिथाङा जोबनानै थांनाय लोगो लोगो सुइजारलेण्डआव खारलांखो ना माखो माने महरखौबो नुला नायनो लुगैबाबो नुला आरो नायनो लुगैबा माने ससियेल मिडियायाव सार्च खालामलाबायनानै फुराना भिडिअखौसो नुलाबायसै आरो खिन्थु गोदान भिडिअ गैला ओरैबायदि अबस्था दा बबे जायगायाव खारलांखो माने बिथाङासो मिथिसिगौ आरो दा दिनै रायजो राजाफ्रा माने आथिखालाव गोबां माने रायज्लायसोदों बे प्रमद बन्धु बिथांनि सरकारा फैनांगौबा जाथियानो सेस जाबायमोन होनना बुंलाबायदों आरो नंखागौ दा बेफोरबायदिनो गोबां बाथ्राजों बिथांमोना दिनै सोंखारि जानो गोनां जादों आरो बिराद नाना बाना बाथ्रा बुंलाबायदों आरो आंबो बेफोरबायदिनो कुइसन खालामो आरो बिथांमोनाव आगोल सरकार थानाय समाव नोंथांमोना रायाखिसै जेबो बुङाखिसै दासो सरकार जोबनानैसो सरकार थैखानानै माने रायज्लाबायबा मा लाब जाबावनो होननानै आंबो बुङो आरो लोगोफोर दा बेफोरबायदि बुंब्ला माने बिथांमोना ओरैबायदि फिननाय होयो आरो फाग्ला फाग्ला बे मोसौ साइज माने मानसिफोरजों बादिनांजायो बेफोरखौ रायजायो माने दाय गैयाबाबो माने गोजा न'आव सोहरलाबायनो नागिरो आरो बिसोरजों बादिनांनांगौबा माने मोसौनिफ्राय रासिन गाज्रि जानांगोन होमब्लासो माने बिसोरजों बादिनांनो हागोन होननानै बिथांमोना बुङो आरो दा बिदिनो आरो माने बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा माने गाज्रि मोननानै माने सरकारनिफ्राय अराय सम बिदाय होआखै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों आरो माने बिथांखौ माने प्रमद बन्धु बिथांनि सरकारखौ अननानैसो बिदाय होहरदों जाहैदों बेफोरबायदि बुंदों आरो प्रमद बन्धु बिथांनि सरकारा जुदि थाबाय थायोब्ला माने बे जोंनि BTC बे बर' रायजो राजाफ्रा दंस' जागोन होननानै माने बुंदों जाहैदों आरो दा बिनि थाखायसो रायजो राजाफ्रा अननानै माने नैबे थांनाय इलेक्सनाव माने बिथांनि सरकारखौ माने अननानै बिदाय हरबाय जायो दा मोजां बे रायजोफोर दा बेफोरबायदिनो दा बिराद गोरों होननानै लायो माने UPPL आव थानाय दैदेनगिरिफोरनिफ्राय माने बे बुहुमाव रावबो माने गोरोंसिन गैया होननानै बिथांमोना लायो आरो दिनै बयनिफ्रायबो गोरोंसिन दैदेननाय सरकारा मा जाखो रायजोफोर नङा होमब्ला साननो थाङोब्ला बयबो माने रायजो राजाफ्रा प्रमद बन्धु बिथांनि सरकारखौ बिराद दोहो रागा जोङो दोखो जायनि थाखाय दासो माने क्रिमि बयबो सिरि मोननाय बायदि बुंलाजोब्बाय आरो आगोलथ' बुंनो हायाखिसै सोरबा एबसुआबो लागायनो नागिरो सोरबा प्रमद बन्धु बिथांनि UPPLआबो लागायनो नागिरो पाब्लिकखौबो आरो माने पाब्लिकफ्रा ओरैबायदि असान्थियाव दंमोन आरो दासो माने बिराद खिनो ओंखारनानै खिनानै स्रां जानायफोरबायदि माने स्रां जानाय मोनबाय जाहैदों रायजो राजाफ्रा माने बयबो रायजो राजाफोरजों रायज्लायबासो बेफोर माने बाथ्राफ्रा माने बिथराय बाथ्राफ्रा ओंखारो नालाय बेफोरबायदिनो आरो दा गोबां रायजो राजाफ्रा बुंदों आरो प्रमद बन्धु बिथाङा मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखिसै होननानै खिन्थु आंनि मथेबा मावनो हादों मानो मावनो हायाखै जानो बिथांमोना गोबां रायजो राजाफोरखौ थगायनो हादों आरो आइजो माहारिफोरखौबो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव 75,000 होनायनि बिराद गिदिर रावजों माने थगायनो हादों आरो बे जोंनि BTCखौ सुइजारलेण्ड बानायनो होन्दोंमोन दा बेखौबो बानायबाय आरो न'खर साख्रि होनो होन्दोंमोन न'खरफोरखौबो साख्रि होजोब्बाय नङा होमबा आरो गोबां जोंनि बर' जाथिनि गेजेराव गोबां आफादफोर दंमोन बिसोरखौबो माने एकदम थल्ल' थिंग्रिं खालामजोब्बाय माने अबेबा आफादा माने दाय मावखाबाय नालाय दा BPF दोलोजों माने सन्देरनो साहस हायै बायदि जाबाय आरो दा बेफोरबायदिनो गोबां खामानि मावदों रायजो राजाफोर माने प्रमद बन्धु बिथांखौ खामानि मावाखै होनब्ला जानाय नङा आरो बे जेसेबांनाखि आं दा होनबोदों माने बेफोर गासिबो प्रमद बर' बिथांनि मावनाय आरो डेभेलपमेन्ट आरो बिनिफ्राय मा मावबावदों बिराद लिलि लाला आस'नि बानायदों रायजोफोर मानो बानायाखै जाखो माबा भिजन डकुमेन्ट माबा डकुमेन्ट गिलु फालु लिलि लाला बायदिसिना माने बानायलाबायनानै गोबां खामानि मावदों आरो खिन्थु बेनो आरो दुखुनांथाव माने आस'निफोरखौ बानायबाय लिलि लाला खोथाफोरखौ लिलि लाला थगायजोब्बाय ओमफ्राय प्रेक्टिकेलाव रावबो नुनाय जायाखै आरो दा नंखायनो रायजो राजाफ्रा मा होनो प्रमद बन्धु बिथांनि मावनायखौ नुवाखै आरो प्रमद बन्धु बिथाङा सुइजारलेण्डआवसो माने सिमांनि सुइजारलेण्डआवसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों खोमा होननानै बुङो आरो रायजोफोर दा बेफोरबायदिनो माने
मा होनो अननाय होबासो अननाय मोनो गोसो होबासो गोसो मोनो होननाय बाथ्राफ्रा दं। दिनै प्रमद बन्दु बिथाङा सरकाराव फैनायनिफ्राय रायजो राजाफोरखौ इसेबां थगायबोबाय BPF दोलोखौ ओरैबायदि नाख्रेबबोबाय नासयबोबाय गावसिनि आफाखि सिङाव माने थानाय बायदि ओरैबायदि अबस्था खालामबाय सोरबा BPF दोलोआव थाबा जेबो स्किम मोना इउजि ब्रह्म बिथाङानो रोखा रोखा बुंबाय आरो न' बां सफैनाय बैफोरखौबो BPF दोलोनो सासेबो होआखै आरो जिखुनु फिसा फिसौ माबा माबि खामानिब्लाबो BPF दोलोआव थानायफ्रा मोनाखै आरो दा बेफोरनि फिननायखौथ' मोनथारगोनलै रायजोफोर नङा होमब्ला मोनगोन फुराबो मोनगोन आरो दा नै जोंना मानाव गेदेर महिलारि सारनि सरकारा फैबाय आरो एक्सनखौ जुरिबाय बिथाङाबो जोङो बर'नि बिथोराव बयनिफ्रायबो मा होननांगोन सिबिजाथाव मानिजाथाव माने बयनिबो गोरबो गोसोआव सोनानै दोनजाथाव दैदेनगिरि होनबा मानाव गेदेर महिलारि सार दा बिथाङाबो ओरैबायदि खस्थ' मोनबोदों बे 5 बोसोराव माने आरो दा बुंसै बिथांनि गोसोआवसो दंसै आरो दा बिथाङा मा मावलांगोन माने बिनि सायाव साननाय थाहैबाय आरो मा खालामजाबोखो इउपिपिएलजों बे मालाय खि गारगोन आरो जोंबो BPF सापर्टार हिसाबै जोंबो गारनाय नङा जिहेतु न' बां मोननायफोरखौबो सोरनोबा दाननानै हरो आरो सोरजोंबा माने सोमोन्दो लाथावथारि बायदि बाथ्रा बुङो बेबहार देखायो बेबायदिनो आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा दा दिनैहाय माने इउपिपिएल जोबनाय लोगो लोगो दिनै बयबो रायजो राजाफोरनि माने मोखाङाव खुगायाव माने मिनिनायनि मोनसे सावगारिखौ नुदों आरो डेभेलपमेन्ट जागोननि मोनसे माने नोजोरखौ नुहुरदों आरो दा दिनै सरकारा दाबाय दा दिनै मानाव गेदेर महिलारि सारा मा बुंदों एसे भिडिअखौ नायनानै लाग्रो ओमफ्राय बिनिफ्राय लागायफिनलायगोन 40টা ডিপাৰ্টমেণ্টত যিমান টেণ্ডাৰ হৈছে টেণ্ডাৰ হৈ পেলাই ৱাৰ্ক অৰ্ডাৰ দিছে বা কাম কৰা নাই ৱাৰ্ক অৰ্ডাৰ যদিও দিছে কাম কৰা নাই বা টেণ্ডাৰ হৈছে ৱাৰ্ক অৰ্ডাৰ হোৱা নাই এইবিলাক গোটেইটো অল ডিপাৰ্টমেণ্ট কেঞ্চেল আমি আজি ডিচিশ্যন লৈছে ডিপাৰ্টমেণ্টটো কোনোবা যদি ভাল কাম কৰে কণ্টিনিউ হ'ব যদি কোনোবা ভাল কাম নকৰে চেঞ্জ হ'ব ইউপিপিএলে যদি লাগে আমাৰ পৰা লৈ যা আমি কিন্তু নল'ম बेबायदिनो माने बिथांमोननि मावनायनि मोनफा मोनफा माने फिथाइ आरो मोननो थांगासिनो दं दा बिथांमोना सरकाराव फैदों होननानै जानला मोनला रुल बानायला जोब्बाय एकदम खुनु माने लिगेलि थाङाखै इलिगेल बिथांमोना खामानि मावबाय माने बै समाव BPF दोलोनि जाय माने थिखादारफोर बै थिखादारफ्रा माने मोननांगौ बिलफोरखौबो मोनाखै बेफोरबायदिनो जानला मोनला नियम बानायनानै माने BTCनि रुलफोरखौ माने बिथांमोना सिफायजोब्बाय आरो दा दिनै बिथांमोना बिनि फिननायखौ दिनै मोननो थांगासिनो दं बे मालायखि नागारबावो रायजोफोर दोखो दोखो खस्थ' मोनबोनाय बे 5 बोसोराव आरो बिसोर दिनैसिम मा मावबोदों बेफोर रोखा रोखा माने गोसोखांनांलाय आरो माने नुहुरखायो बिथांमोननि मावनायफोरखौ आरो गोबां बाथ्रा बुंदों जायफोर दानि MCLA आरो EM माने गाव गावनि मावनो बिबानफोरखौ जुदि बिथांमोनाबो जुदि मोजां रोखोमै मावनो हायाबा माने बिथांमोनखौ सोलाय सोल' खालामनाय जागोन होननानै दिनै सिदा बाथ्रा बुंखानाय जाहैदों आरो माने डेन्जार एक्सन माने बै समाव गोबां माने मा होनो सेलादार बेलादार बिथांमोनाबो BPF दोलोखौ माने गाज्रि मोनहोदोंमोन नालाय बुंथ'जाला आरो बेखौ ब्रेकेटाव दोनथ'बाय बै समा थांबाय दानि समखौसो जों रायज्लायनांगोन नालाय बिदि आरो बेजों लोगोसे मा बुंबावदों मानाव गेदेर महिलारि सारा माने इउपिपिएल दोलोखौ माब्लाबाबो माने BPF दोलोआव सोनाय जानाय नङा नांगौबा इउपिपिएल दोलोनो हरगोन अब्लाबो इउपिपिएलनिफ्राय BPF दोलोआव लाबोनाय नङा थामसा दा बैफोरखौ सानहरदो रायजो राजाफोर नोंथांमोना दिनै बेसेबां माने दोखो दोखो गाज्रि मोननानै दं इउपिपिएल दोलोखौ नङा होमब्ला दा बेफोरबायदिनो दिनै बिथांमोना माने इउपिपिएल दोलोआ बिराद गाज्रि समजों जुजिनांनो थांगासिनो दं दैदेनगिरिफोरखौ लानानै सापर्टार बिथांमोनाबो ओरैबायदि खस्थ' मोननांगोन माने बिथांमोनखौ खस्थ'निफ्राय रेहाय होयैयानो गाहाम जाय सापर्टार बिथांमोन फिसा फिसौ बैफोरबायदि मानसिफ्रासो रासिन गाज्रि दा नंखायनो बिसोरखौ अननायजों माने फिननाय होजाया आरो एकदम माने
गोखा राव बुंब्ला गोखा रावजों फिननाय होनांगोन सोरबा बुलायोबा बुलायनानै फिननाय होनांगोन बेफोरबायदिसो आरो माने अननायजों बिथांमोननि माबाखौ साननायखौ सोलायनो हानाय नङा आरो माने मोसौ साइसनि गोजासो नालाय नंखायनो सोलायनो हाया नंखायनो जेरै गोसो एरै UPPLआ जेरै खालामदों जेरै मावदों दा फैगोन समाव BPFआबो बेफोरबायदिनो मावथारनांगौ अब्लासो बिथांमोना दद्रगोन आरो लाब गैया सोरबा सासे UPPLखौ बुरखायनानै लाबोनांगौनि दरखार गैया आंनि साननायावब्ला दिनै मानाव गिदिर महिलारि सारखौ लाख लाख रायजो राजाफ्रा माने अनसायनानै देरहाहोदों बै अनसायनाय रायजो राजाफोरखौनो दिनै माने मा खालामनांगोन अननो रोंनांगोन आरो बैसोरखौनो नांगौबा थाखो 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 अनबाय था बे सुनि जाथि बे UPPL जाथिखौ माने मालाबाबो मोजां जागोन माने मालाबाबो सापर्ट जानानै मोजां खामानि मावगोन बिदि साननाय माने बिराद गोरोन्थि माने मा होनो खिजाग्रा मोसौआ खिजायो होननाय बायदि मोनसे अबस्था आरो बिसोर हाजारखि माने नागारनाय नङा आरो थिग बिदिनो बिथांमोनखौ अननानै जेसेबांखि मोजां सुबिदा एबा सुजुग होआ मानो बिथांमोना सोलायनाय नङा लास्ट पर्यन्त बिथांमोना बे BPFनि दोलोआव भाइरास सोनानैसो थेर बेथेर खालामनो नाजागोन आरो बेखायनो अननानै लाब गैया